मेरा दिल पुकारे आजा रावबो गैथ्रा माथो लाइभआवनो मा खालामजोबखो दाबो गैया माथो रावबो हाय बड' मिक्सार आन फार्स्ट फैबाय नै आंनियाव हाय आब' हेलौ हेलौ आगै मा खबर बोरै दङ बड'फानि हाय आब' आगै मा खबर बेसेबांबा गोबावजों दिनैसो आंहा खावब्ला नुजाफैलायबायहे मा खबर बाबुमोन थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय आङो बिरादनो बिदिनो सापर्ट खालामनांगौ फैनांगौ लाइभफोर नुबाथाय आरो नै सन्तोष बर' फैदों हाय हेलौ सन्तोष हेलौ डिबि ब्लग हाय आब' मा ओंख्रि जाखो माबासो मामोनथाय बावनायबो जालायलाङोहाय सम मोनसे मामोन गोसोखांबाबो हाला जानानै बावबाय आङो औ आलु ओमफ्राय आलु दुन्दिया बाथोनसोहाय दिनै मिरामिससो जोंहा बेदर गैया बड' मिक्सार मा ओंख्रि जानाय आलुसो आलु नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय मा ओंख्रि बयनिसिमबो हेपि शिबरात्रि फुजानि दे नोंसोरलाय मा ओंख्रि जानाय आरो माब्रै दङ मा खबर खिन्थाहरदो एसे खिन्थाहरबा मोजां जागौमोन अन्नानै खिन्थाहरदो नोंसोर बोरै दङ दासान्दि मोजां दंना देब्रा कमेन्ट हरदो गावस्रा नायनानैल' थाथारो कमेन्टआनो फैथ्रा नै नारजि अमानोहाय मासि गोथाव नारजि अमाबाथ' गोथावानो आंसो जानो लुबैलायबाय नारजि अमाखौ नोंस्रानि नारजि अमाखौ आंखौ जानो लेंहरबानो जायोमोन ना जाहैगौमोन आङो डिबि ब्लग लाब्रा आंना ओंख्रिया लाफा नासो गोथावानो थिगानो लाफा गोबाब जादोंना लाफा मैद्रु जानाय खिन्थाहरदो खारै होनाय ना खारै होयै बड'फानि सर्ट र' मालाबा थांगोन नोंसानाव मालाबा नारजि अमा जानो लाइक होदो दे लाइकआनो नै सानैल' लाइक होना होदो डिबि लाइक होना होदो दे अन्नानै खारै होनाय बा गोथावथार माथो खारै होनाय ना लाफा बरिया टेस्टि डिबि ब्लग लाइक होदो लाइक होआखैबा आरो बड' मिक्सार लाइक होना होदो सन्तोष बर' लोगो थांखो ना माखो थांबायबो नामा एन्टारटेनमेन्ट कमेडि हाय आब' गुड इभिनिं आगै एन्टारटेनमेन्ट कमेडि थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आङो जोबोर मोजां मोनबाय लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय डिबि ब्लग लाइक दान होखानायसो थेंक इउ डिबि हा बहानिथो डिबि ब्लग नोङो जायगाफोरखौ एसे खिन्थाना होलाय बहानि नोङो बाक्सानि जाखो ना चिरांनि जाखो ना उदालगुरिनि जाखो ना गफुरथिंजायनि जाखो लाइकफोर होआखैबा लाइकफोर थुनानै होदो डिबि ब्लग उदालगुरि आयौ माथो जोंनिनो जायगासो माथो उदालगुरिबा आंबोथ' उदालगुरिनिसो दा अबेथिंजायनि ओमफ्राय उदालगुरि मा गामि मा जायगा
औ आंबो उदालगुरिनिनो। दिनै बिराद गोदाव सोराव मोननानै लाइभ फैनो होननानै फैनाय जाबाय आरो दिनैसो फ्रि टाइम मोनथारदों नालाय आंहा। दे कमेन्टफोर हरदो रावबो गैथ्रा लाइभआवनो मा मा खालामदों मानसिफ्रा। मेरा दिल ये पुकारे आजा। दे मानो कमेन्टफोरखौ नायखोमानानै थायो साबा गोजों दङ एसे ओंखारबोदो सिङाव मानो थाबाय थाखो नोंसोरलाय कमेन्ट नायखुमाबाय थादों। रायज्लायहरदो एसे कमेन्टफ्राव। गोदाव सोराव मोनथारदों आङो एसे एनै मेसेज माबा कमेन्टफोर हरनानै रायज्लायहरदोब्रा सोर सोर नायखुमाबाय दङ। सिरि सिरिलाय। डिबि ब्लक थांखो ना माखो अ माजबाद डिस्ट्रिक्ट उदालगुरि खाथियानो बिदिबाथ'। जोंना मेन उदालगुरियावनो। लाइभ फैबाथाय सियायबायसो थाखायो आङो। आर एस फेमिलि ब्लग बिखुनजोखौ माथो साफा नुथारदों दिनैलाय आंहालाय साफाखादा। हा होमबालाय मैलामोन नामा आङो सिगाङाव दे खिन्थाहरदो एसे आर एस फेमिलि। मैला नामा आङो दिनैसो साफा नुलायलायनाय। फेसबुकाव सेयार खालामनि र' दे खालाम दे थेंक इउ फेसबुकाव सेयार खालामनानै होदो। डिबि ब्लक लाब्रा मा गामि आब' जोंना गामिया खाजियामाथि खाथियावनो आरो खाजियामाथि उदालगुरि खाजियामाथि उदालगुरि खाजियामाथि डिबि ब्लक मा गामि आब' बेखौनो बारे बारे बुंफ्लांबायसो आंहा। आर एस फेमिलि मा ओंख्रि जाखो? मा खालामदों? आर एस फेमिलि जावैसो अनसुमै नार्जारि फैबाय जोंहा आब' सनाया दिनै मा खबर आगै होनहरदों मोजां आब'। आब' सना मोजांसो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव नोंहालाय बोरै दङ आब'? थिगैनो दंना आब' सानसुमै? मेरा दिल ये पुकारे आजा मेरे दिल की सहारे आजा बिगा बिगा हे समा। प्रमद नार्जारि हेल' हाय प्रमद थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय। दिपालि आगै थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय। मा खबर होनदों दिपालिया जों मोजाङैनो दङ आगै नोंहालाय बोरैथो दङ दिपालि? थिगैनो दंना? लाइभ फैथ'थाराखै नामा दिपालिया? आंहाथ' दासान्दि नायनो सोलाबथ'थाराखै नालाय ओंखायनो मोनथियाखै लाइभ फैदोंना फैयाखै। मोजांनो दं आगै मोजाङैनो दं आगै दे दे आब' सना मोजाङै थाबाय थाथों आंना बिब'आ। मा ओंख्रि जाया आब' सानसुमै? थिगैनो दंना गुमै मोना? दिपालि मा खबर? प्रमद नार्जारि दसेनो थांफिनबाय नामा? प्रमद नार्जारि थांफिनबायबो नामा दसेनो कमेन्टफोर हरदो दंलाबायबा थाङाखैबा। उदालगुरि बेहेर गामिखौ सिनायो नामा आब'? बेहेर गामियाथ' आं थांनानै फैखांबाय दाखालिसो बेहेर गामियाव आं थाङो खाथियावनो जायो। बाइकजों खै मिनिट लागोन बेयाव बेहेर गामियाव 10 मिनिटनि एसे बारा लागोन आरो बेहेर गामियाव जों गामिनिफ्राय थांनांगौबा 10 मिनिटनि एसे बारायावनो बारा लानो हागौ। मा नों फैयो नामा बेहेर गामियाव?
प्रमद नार्जारि मोजां नाइस मोजां ना बारा गैथ्रा माथो लाइभआवनो बिराद खम मालाय बिजिफोर खोमा नै जुवेल बसुमतारी फैबाय हाय हेल' जुवेल मा खबर बहा दङ बेंगालरावसो थांबाय नामा नोंलाय माथो बेंगालराव थांनायनि ब्लग होदों नोङो मानो थांखो जुवेल बसुमतारी आसामाव गैया दा नोङो आं माने नोंनि भिडिअखौ नायखायोना ओंखायनो मोनथियो आङो कमेन्टसो हरा औ हा माब्लाथो फैफिनगोन जुवेल फैथ'ला नामा आसामाव नर्थ इस्टआव खबर सबर बोरै दङ जुवेल फादारनि फंबायमोन दं अ दे होमबालाय खुरमाफोर खाथियावनो दं माथो फंबाय असे ना मा जाखो मेरा दिल पुकारे आजा दाख्लैसो हाबा जादोंमोन ना दाख्लैसो हाबा जादोंमोन मिथिला आङो माने दाख्लैबावै आङो माबा समाव थांदोंमोन आरो मागोआव बे गामियावहाय औ मासे जाखो आंलाय जनदिससो जालाबायबाय नामा हायेन बिदिस हाय हायेन थेंक इउ फैनायनि थाखाय लाइभआव थेंक इउ मा खबर हायेन मोजां दंना हायेन भिडिअस गोजोननाय थाबाय लाइभआव फैनायनि थाखाय फंबाय असे फंबाय दे माब्लाबाफोर फैबा लोगो मोनगोन दे लाइक दान मोजां आगै आंखौ आगै होनदों बिदिब्ला आं बिदासो लिंनांगोन नोंखौ मोजांना आदा दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आदा हायेन थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय नों बहानि आं उदालगुरिनि हायेन आदा उदालगुरिनि आङो बिबि ब्लग वाइटि हा मानो गाबलायखो बिबि आगै मानिबाफोर दुखुफोर जादों नामा बिबि हायेन नोंलाय बहानि हायेन आदा आंहाथ' उदालगुरिनिसो नोंहा बहानि खिन्थाना होदो दे प्लिज खिन्थादो अननानै बाक्सा बिराद बाक्सा चिरां थांनो लुबैयो आङो थांनोनो मोनफेरा दाबो बाक्सा चिराङाव उदालगुरियावनो थाबाय था जेरावबो थांनोबो मोना मानोबो मोना जोंनि भिडिअखौ मानो नाया आब' एसे नायनांगौ मानो नाया जाखो नायोथ' नायोब्रा गावहा स्टेटास होबाय थायो नुखायो आं फैदो जोंहानाव दे थांगोन आदा थांगोन मालाबा बाक्सानि होनदोंमोन नामा ब्लगबो लाबोनाय जाथ्राखैहाय आंहा दासान्दि दे थाब थाब कमेन्टफोर हरदो मा होनो ना आंना भिडिअ बानायनायासो जाया मानो जाया जाखो जायो दा नायो बिबि मानो नाया जानांगौ जाखो कमेन्ट हराबानो खि नाया बे नङाना मालाबा कमेन्ट हराबाबो नायग्रा थायो खायसे आङो बिदि आङो कमेन्ट हराबाबो आं नायो आरो प्रेमजित मा मैगं जाखो दिदि माबासो आलु
दुन्दिया बाथोन ओइ मिरामिस नोंस्रालाय बिबि ब्लग वाइटि दुखु फायमय नायोब्रा नायो मानो फोथाया सबाया नोंना रियेल आब' रियेल नङा जायो नामा रियेल ब्रा आं बिदि एरख'लाबायनानै बानायलाबायग्रा नङाना रियेलसो आं बिराद सिम्पोलहै बेबायदि सबाय बिमा एरख'लाबायनानै आङो सबाय बिमा नख्लि बानायाथ' नख्लिसो सानलायबावो बिरबाय मिक्स हेल' लाफा आलु मटर एवनाय बा माथो गोथावथार मिरामिसयैनो थिगानो गोथाव रुजु बरन मा खबर लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आंनि भिडिअ'बो नाया ब्र' आंनि भिडिअ मानो नाया जाखो हायेन्स नायो नोंथ' आंनियाव अलरेडि सापर्ट दंखायो ओमफ्राय आं नायो देहाय एबार नायथारसै आङो नायनानै कमेन्टफोर हरलाबायथारसै आं बिरबाय मिक्स नोंसोरो फोथायाबा बिरबाय मिक्स हेलौ हाय बिरबाय मिक्स मा खबर बिरबाय मिक्स थेंक इउ स' माच गोदानै फैदोंबा लाइक आरो साबसक्राइब खालामना होदो साबसक्राइब गैयाबा नेक्स्टआवहाय मा होनगोन बिदि ब्लगखौ नायनो हाबाय थानाय बायदि भिडिअ'फोरखौ प्रेमजित लाफा आलु मथर एवनाय गोथाव रौतायाव दं आब' आं रौतायाव दं आब' आं बहानिथो नोंलाय होनबा बिबि ब्लग रौतायाथ' एसे गोजान जायो जोंनि एनि एडि ब्लग्स हाय गुड इभिनिं एनि आदा मा खबर थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आदा आं दाख्लै नोंखौ माबायाव नुदोंमोन रौतायाव गावहा माथोखौनो होथ्रासै माबायाव मा होनो एबसुनि मिटिंआव नुदोंमोन आङो एनि एडि ब्लग्सखौ डिबि ब्लग आंनिखौबो नाय आब' भिडिअ'खौ नायगोन दे नायगोन नायालासिनो थाया आं नायगोन दे गावजों गाव नायलायलायनांगौहै गावजों गाव नायलायलायनांगौ सापर्ट होलायनांगौ बर'जों बर' नायलायना होनांगौ भिउस बारायलायना होनांगौ नङा होमबा टाटा बाय बाय दानो मिनिसोरां ब्रह्म दिनै जा साइज नुदों आब'खौ बिदिब्ला आं मालाबा समाव बिराद गाज्रि नुयो नामा आंखौ दिनैल' साइज नुनाय मिनिसोरां ब्रह्म थेंक इउ स' माच मिनिसोरां जुयेल बसुमतारी लाभ इउ सना बिदिनो आवगायलांसिनबाय था थेंक इउ स' माच नोंनि बुंनाया गासिबो जाफुंथों आवगायलांनो हाथों थाबैनो बयजोंबो सिनायजानाय जाथों आरो आंनि चेनेलाबो गिदिर देरलांथों आरो नोंसिनाबो बयबो आवगायलांनो हाथों बिबि ब्लग वाइटि आं भगतपारायालाय जोंनि खाथिसो बारा गोजान नङा फैफेराखै नोङो जोंनिथिंजाय एनि एडि ब्लग्स खबरा मोजाङानो आंना बिनानाव नोंनालाय मा खबर एबार नुबा रायदाव दे बिनानाव अके आं रायदावगोन दे ओमफ्राय आंना खबरा थिगानो एबार नुबा रायदावगोन नुखायो नोंखौ नुनायालाय थेवब्लाबो बोरैबा लाजिनाय मोनहरो आरो रायज्लायनो नोंस्रा मालाय हाइ लेभेलनि मानसि लाजिनाय फैयो रायज्लायनो कमेन्टफोर हरदो थाब थाब 9 जन दंथारो नै कमेन्टफोरखौ नायखुमालाबायग्रा दंथारो सोरबा थाब कमेन्ट हरा नायगासिनोसो कमेन्ट फरायखुमागासिनोसो नामा नोंसोरो सोरबा देलाय 9 जनबो गासिबो कमेन्ट हरलाय कमेन्ट हराबाबो लाइक होना होदोब्रा अननानै 14 ल'थार नै लाइकआ एसे थुना होलाय सोरबा होआखैबा बिबि ब्लग वाइटि गलि गलि गिदिंना फैयो जों साइकेलजों साइकेलजों दे
माब्लाबा लोगो मोनबा लामाफ्राव सौदावलाबायबा रायलायदो सिनायोबा नङा होमबा बिबि ब्लग बड'फानि हाय हेलौ बड'फानि बोरै दङ खबरफ्रालाय खबर सबर थिगैनो दंना आंनि भिडिअखौ नाय होनबा उदालगुरियाव थांनायफोरखौ दे नायगोन दे बिबि ब्लग नायगोन नायगोन सोमखोर आसाम हाय आब' हेलौ सोमखोर आसाम हाय थेंक इउ लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय सोमखोर आसाम थेंक इउ गोजोननाय थाबाय लाइक होदो लाइक होदो जाय होआखै सोमखोर आसाम बोरै दङ खबरफ्रालाय मा मा ओंख्रि जानायमोन सबिता भाबि सफैलायबाय आगै सना थेंक इउ सबिता भाबि थेंक इउ स माच फैनायनि थाखाय बिदिसो सफैनांगौ दा थाब थाब एसे लेट जाबावदोंसो बिदिनो सफैलाबायथारनांगौहाय आं नोंसोरजोंनो रायलायनो होननानै फैखानाय ना लाइभआव आं नाफाथिखौसो लोगो हमनो थांगोनमोनलै आरो नोंखौबो फैदोब्रा फैदो मानो लोगो हमनो हाया जानांगौ फैबानो लोगो मोनगोन नों फैबासो लोगो मोनगोन दा बे न'आव थाबाय थाबा बोरै लोगो मोननो फैदो लोगो हमफैदो रायलायलायनोसै नङा होमबा एनि एडि ब्लगस आदाया थांखो ना माखो खिन्थाहरदो दंना गैला लाजियोलै आब' माखौ लाजिनो नोंबो मानसि आंबो मानसि जोंबो मानसिजों मानसिलाय मानो लाजिलायनांगौ जाखो लाजिनायखौ दोनथ'थार लाजिनाङा बिदि लाजिनाङाथ' नोंखौ सिलास दैमारिया मोजां नुयोनो आगै आं सिनाया सोर सिलास मोनलाय बेहा ब्लग दं नामा मा होनो इउटुब चेनेलफोर दं नामा सबिता भाबि खिन्थाहरदो एसे सिलास दैमारिखौथ' आं सिनाया मोजां नुयोबाथ' थेंक इउ हा नोंलाय मोजां नुयोना नुवा आंखौलाय होमबालाय बिबि आगै मालाबा फैदो होमबा आंहा दासान्दि भिडिअ हगारबाबो बिराद भिउसआनो खम गावस्रा नायनानै होथारा दां नायनानै होनांगौब्रा एसे आंहाबो एसे भिउसनि गोनांथि जादों आरो वाट्च टाइमनिबो गोनांथि जादों भिडिअफोरखौ फुरा नायनानै हो भिउसआनो बिराद खम फैगासिनो आङो बिराद नारभास मोनदों गोसोखौनो ब्लगबो बानायनो बादों ओंखायनो बिदि भिडिअ हगारबाबो भिउस जायाबाथाय बालायलाङो नारभास जायो ब्लग बानायनो माने भिउस फैबासो इन्टारेस्ट मोनो आरो ब्लग बानायनो बिबि ब्लग आं नायखायो थेंक इउ बिबि ब्लग नोंथ' नायखायो आं फोथायखायो नों थगायखायाखैना सबिता भाबि मोजां नुयोलै नोंखौ थेंक इउ स माच सबिता भाबि थेंक इउ मोजां नुयो आं गोजोननाय मोनलायथारो मोजां नुयो होनबा बाख्नायजाबा बिबि ब्लग आंना 100ल'सो थाङो लासै थांगोन लासैनो भिडिअफोर होबाय था खस्थ'हाय इउटुबारफ्राबो सहसै भिउस फैया बिराद जारलाखा थामनेलफोराबो मोजां जायाबाथाय भिउसफोरा बिराद खम जायो आरो खस्थ' इउटुबार जानोबाबो बिराद खस्थ' फारसेनिफ्रायबो देखायजोबनांगौ जायो भिडिअ लायै सोरजोंबा बुंजानोबो गोनां जायो
रमि बसुमतारी हाय आब' हेल' रमि आगै सना मा खबर गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच लाइभआव जइन जानायनि थाखाय जोबोर खुसि मोनदों आङो बिदिनो फैनानै रायलायफैनांगौ आरो माने आं नोंसोरजोंनो रायलायनो होननानै फैखानायसो बिटु किं बाजै मा खबर बिटु किं मोजां आगै मोजां मोजां नोंहालाय बिटुकिं बोरै दङ बिबोनां बैनायसो होननांगोन आङो नों माने आंखौ बाजै होनबाय नालाय बिबि ब्लग वाइटि र' 1K जानो थांगोन आं एमबिसान मबाइल एमबिसानाव 1K जानो थांगोन अके सबिता भाबि रिल्स एक्टरसो नों सिनाया होनबा सिलास दैमारिखौ रिल्स एक्टरसो ओहो बेखौ आं मिथिया नायनायानो जायादां आं नुबा मिथिगोन नायबा आं नामखौ बावबायदां सिलास दैमारियालाय नोंनि माथो जायो बिबि ब्लग वाइटि थांबा गाज्रि मोननाङा दे आब' थांगोन मालाबा मानो गाज्रि मोननो आगै फैब्रा फैनांगौसो रमि बसुमतारी मोजां आब' आंजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामदो आब' रमि बसुमतारी आं नोंजों अलरेडि सापर्टखा सिगांनिफ्रायनो दंखायो गोबाव जाबावबायसो आं नोंजों सापर्ट दंखायो आं नोंजों बिराद गोबावसै बिबि ब्लग वाइटि 1K जाबा थांगोन आं नोंसानाव अके फै दै फैनांगोन जेबो गाज्रि मोना आङो फैनो हागोन बिटु किं नों आंखौ सिनायो ना सिनाया बाजै आंथ' सिनायनाय मोनासैहाय सोरमोनलाय खिन्थानाया होदो दे बिटु किं आं सिनायनाय मोनासै सोरमोन रमि बसुमतारी मा ओंख्रि आब' ओंख्रिया जोंना आलुसोमोनहाय आगै ओमफ्राय आलुजों दुन्दिया बाथोनजों सिफ्लेलाबायनाय नोंस्रालाय रमिया आगै बिबि ब्लग वाइटि दे आब' फुजायाव थांनिसै अके दिनैथ' शिबरात्रि फुजा ना दिनै नाइट कालसार दं ने आरो होमबा बहा नोंसिनिथिंबो जायो नामा शिबरात्रि फुजाया बिबि ब्लग आब' आंनि नाम्बार दंना नोंनाव ओहो गैया आगै रमि बसुमतारी आगै दे लाइक होदो आगै सना आरबि ब्लग वाइटि रौतायाव जादों रौतायावसो थांदों होनबा आगैया दे पिएस बिर गेमार आब' कमेन्ट मानो रिप्लाइ खालामाखै आं दासो नुदों आगै दासो नुदों नोंनि कमेन्टआ आंनाव दासो सफैदों ओमफ्राय मा होनो आङो कमेन्टफोर नुबा आं नायखायोबो आरो बासिनानै गालांनाय नेम गैया आंनाव दासो नुदों आङो नुफ्लाङैनि थाखाय सरि आरो मा होनो नेट प्रब्लेमबाबो फैयाना कमेन्टफोरा रमि बसुमतारी लाइक थेंक इउ स' माच रमि आगै आहाम थेंक इउ बिफर थेंक इउ नोंथ' आंनियाव फैबाय थाखायो बिराद मोजां मोनो आङो बिफर बर' बिदिनो फैबाय थानांगौ सापर्ट होलायनांगौ पियास बिर अबेनि नों आब' आं उदालगुरिनि पियास नोंहालाय अबेनिथो अबेनि खिन्थादो पियास आगै आंथ' उदालगुरिनि खिफाजानि नोंबो उदालगुरिनि जागोन खोमा क'क्राझारनिसो आयु जोंनि बिराद गोजान क'क्राझाराव थांगासिनो र' मालाबा क'क्राझाराव थांबाथाय आं लाइभ होग्रोगोन पिएस बिर गेमार बिराद गोजान माथो बिराद थांनो लुबैयो आं क'क्राझाराव बिबि ब्लग बाय आब' थांसै आं एगजाम दं मानदेआवनो मा क्लासाव फरायो आगैयालाय मानदेआव एगजाम दंथ' बयनाबो बिफर बर' लाइक दाना बोसना थेंक इउ बिफर बर' थेंक इउ स' माच बेबायदि गोजोन बहा मोनबावगोन बिखा बिख्लो गोजोन मोनलायथारदों लाइक होनायनि थाखाय
लाजिनाय मोनोहाय लाइभ फैबाबो बा मानसिफोर फैयाबाथाय लाजिनायसो मोनलायलाङो ओंखायनो थाब थाब कमेन्ट हरनांगौ। उदालगुरि मा जायगा आब' आंनाबो बिहावना उदालगुरि जोंना खाजिया मानसि आगै डिबि ब्लक 9 नौतायाव आब' नौतायाव दे नौतायाव माला एगजामा नामा बिफर बर' वेलकाम टेट पाग्लि आं दंथ' दे थेंक इउ बिदिनो सापर्ट होलायनांगौ बड' मेम'रि हेल' हाय बड' मेम'रि थेंक इउ गोजोनबाय लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय बड' मेम'रि जोबोर गोजोननाय मोनदों लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय डिबि ब्लगआ मा बुंखो 9 क्लास 9 क्लास फरायो ने नोङो दे मोजाङै फराय ओमफ्राय एगजामाथ' नोंसिना मानदेआव बयनाबो मानदेआव एगजाम दंखायो डिबि ब्लग मोजां लिर एगजामफ्रा बारा मबाइलफोर नायबाय थानाङा फरायनाय समफ्राव बड' मेम'रि मा खबर मोजां बड' मेम'रि मोजां नोंहालाय बिफर बर' आब' दे लोगो जानो होलाय अननानै नै बिफर बर'खौ लोगो खालामदो अननानै बयबो सापर्ट होदो बिफर बर'खौ लोगो नांगौ जादों बिफर बर'नो दे सापर्ट होलायदो गावबा गाव लोगोफ्रा दंखायो नै सेर सेराव अननानै सापर्ट खालामलायदो मा ओंख्रि जानायमोन बिफर आयौ जि सियायबाय आङो I am waiting 1K जागोन दे जागोन बेसां साबसक्राइबार जाखोमोनलाय नोंना दायो 1K खालामनो हागोन दे सिन्था दाखालाम लासैनो जागोन ब्लगल' होबाय थाबानो जाबाय भिडिअफोर होबाय था थाब थाब जानायनि थांजोब्बायसो माथो साथामल'थारसै रमि बसुमतारी बिफर आंनि चेनेलाव हाबना भिडिअ नायना कमेन्ट हरना दोन हर सापर्ट खालामगोन आं बिफर बर' रमि बसुमतारीखौ कमेन्ट हरनानै दोननांगौनो सापर्ट खालामलायदो दे सापर्ट लालायलायदो गावजों गाव अके रमि जादों बेलासि जाबाय आइदि गोदोना दंबायदों हा जयश्री बाग्लारी हाय आब' हेल' जयश्री आगै मा खबर बेट्रिल' होबायहाय आंना महाजारलासो मनिटाइज जाबाय नामा सिस्टार औ मनिटाइज जाबाय आंना गुगोल एक्सचेन्जबो एप्लाइ खालामनो हाथारसिगोन बावथारला नोंसिनि सापर्ट मोनबाय थाबानो गोबावसै जानायालाय मनिटाइज जानाया जयश्री मोजां आब' नोंनालाय मोजां आंनाबो जयश्री आगै मोजां बड' मेम'रि आदायालाय बहानि अननानै जायगाखौ खिन्थानो होदो दे सि माबिलाय CIO GMR आब' हा CIO गेमार आब' आंनिखौबो मा होनो मनिटाइज खालामना हो प्लिज अके आं सापर्ट खालामगोन आंनि भिडिअफ्राव नायनानै कमेन्टफोर हरनानै दोन आं क'क्राझारनि
क'क्राझारनिल' फैथारदों माथो दिनै बांसिनानो जयश्री बाग्लारि बाय बाय आब' आं थांसै दे बाय बाय एगजाम दंना आगै नोंसिना जोंना समफोरनिफ्राय एगजाम दं मानडेनिफ्राय नामा बयनाबो एगजाम दङ माबाया मानडेनिफ्राय स्कुलनि मोजां फरायदे आगै दे बारा फनफोर नायलाबायनाङा मबाइलफ्राव बारा गोजावलाबायनो नाङा एगजाम समाव एगजाम बायबा बेसेबां नायनो नाय आरो एगजामनि थाखाय बेस्ट अफ लाक जयश्री आगै आं कुमारि काटानि जों आं कुमारि खाटानि कुमारि खाता खोनादोंथ' आं कुमारि खाटाखौ थांफेरनोसो मोनाखै जोंजोब्बाय आब' माया जोंखो खिन्थादो बड' आदा आंनि भिडिअ नायना सापर्ट हरना दोन हर सापर्ट खालामगोन बड' आदाया सापर्ट खालामदों नै रमि बसुमतारिया बुंहरदों CIO गेमार एगजाम दे फरायनायाव गोसो हो आगैमोन मोजाङै एगजामफोरखौ मोजां हो फैथ्राखै माथो दिनै लाइभआवनो बारा मानसि गैथ्रा मालाय खामानिफोर दंदां बिजि खोमा लाभ इउ आब' सापर्ट खालामदो खालामगोन दे आगै खालामगोन नों आंनाव कमेन्ट हरनानै दोनलाय खालामगोन सिन्था खालामनाङा आं सापर्ट खालामगोन रदै दसे आङो बाहेरायाव ओंखारलांथ'नि बाहेरायाव ओंखारबोबाय आं बेयाव थांगौमोन स्रां नुबायना एबाराव स्राङाव फैबाय आङो बाहेराव दहाय न' सिङावसोमोन नालाय कमेन्ट बक्सआव आंनि चेनेलखौ होना हो प्लिज आब' होगोन दे उनावहाय आब' थेंक इउ वेलकाम KTM लाभार मा खबर आब' मोजां KTM लाभार KTM खौ मोजां मोनथारो नामा आगैया ओंखायनो नै चेनेलनि नामानो KTM लाभार लायबावसो मा खबर KTM लाभार थाब कमेन्ट हरदो दे आब' नों आंनो मानो SMS खालामाखै खालामगोन दे कमेन्ट हरगोन एबाराव KTM लाभार थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय अके KTM लाभार बहानि दे नोङो खिन्थादो वेलकाम आब' बारा गोजानला नै दाना कुमारि काटा आब' कुमारि काटा
दे थाब थाब कमेन्ट हरदो आंबो बारा गोबाव थाला लाइभआव थांसै नों बेसे क्लास CIO गेमार आं मेरिटसोहाय हाबा जानायसो फरायला MKTM लाबार आब'आ मा क्लासाव फरायो फरायला आङो हाबा जाबायना बुरिबाय नंगौ हाबा जानायसो ना ओंखायनो गोमैया दङ खाथियावनो र' मालाबा देखायगोन आं नोंसोरो आंजों सापर्ट गैखायाबा गेमार नोंसोरो सापर्ट गैखायाबा दे खालामदो साबसक्राइब खालामनानै हो MDM इउटुबार थांनोसैयानो बहा थांनो नागिरखो दानो देखाय प्लिज रमि नोंनि बिसना देलाय होनाय अमानि ओंखा संना ब्लगनाय फैबाय रमि नै माबाया बुंहरदों नोंनि बिसना देलाय होननाय अमानि ओंखा संना रमिनि ब्लगखौ नायना फैबाय नामा बिफरा MDM इउटुबार आंहा दंखायाव सापर्ट खालामखानाय दंखायो दे दंखायो आं मिथिखायो कमेन्टफोर फैखायोना नोंना MDM नोंनिया आब' आंनि थाखाय मोनसे सावरि औ दे मा आब' नोंनि थाखाय मोनसे सावरि नै रमि बसुमतारी रमि बसुमतारी सोरनाबा बिफर रमिया नायगोननो थांनो गुमैखौ नायनो होनदोंमोन गुमैखौ नायनो होननाया सोरमोनलाय थांखो ना माखो CIO गेमारा गुमैया फैगासिनो र' देखायनां बायहेरायाव थांग्रोदों बियो दसे थाथ'बावलाय दानो नुगोन ओमफ्राय नैबे आंना फिसाला बियो सेंग्रा फिसा जाबाय क्लास 4 मोनबाय औ नायबाय फुल सापर्ट आरो फुल नायना सापर्ट खालाम लाइक दान होबाय थेंक इउ MDM थेंक इउ COM गेमार नाइस नायदो नों गुमैखौ फैद' माया आं मोखां सुदों र' किउटआनोमोन बिराद दुस्थ' नाथाय देरफुहांदोंना ओंखायनो फैयो नोगोर दुस्थ' नोंलाय आंनि ब्लगखौ नायोना नाया भिडिअफोरखौ ना दिनैसो फार्स्ट फैदों MKTM लाबारा दिनैसो फार्स्ट नामा गोदान लोगोफोर अननानै सापर्ट खालामदो बिफरखौ अननानै सापर्ट खालामदो गोदान लोगोफोर दंबा स्टेला नार्जारि हाय हेलौ स्टेला मा खबर थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय MKTM लाबार नङा आब' नायो नङा आब' नायो औ नायनांगौब्रा नायना होनांगौ न'आव नेट बारा नाङा बेखायनो प्रब्लेम जायो खायसे अबावबा नेट मोननो नागिरा ना दिगदार जायो
बेयाव नुनो नागिरा ना मालाबा बुरिबायहाय नै बिराद बुरिबाय देरबाय माथो बेथाया देरबाय क्लास 4 मोनलायलायबाय आरो 9 इयार्स जाबाय बिमानि लादों महरा नामा फिफा बायदिसो नुयो र' आं फिफाखौ देखायनोसै नोंसोरनो KTM लाबार थांखोना माखो नों गुमैखौ नाहरदो नै बोरायथारलै नुबायना ओरै फैब्रा दसे नै आंना बोराया बेनो नुबाय मोजां नायना लाखा नै बंदर का बेटा बोला पापा मुझे शादी करना है पापा बोला बेटा अभी तोरा रुको बहू अभी सब्र माबलाय सब्र बारा है आब' सायरिखौ फरायदो फरायबाय दे थिगानो बरिया MDM इउटुबार आमसेम माथो awesome माथो माया आदा MDM बोराय नङा दे गुमै गावहा लाजिदों होमा बेखायनो बोराय बुंदों लाजिदों आं लाजिनो रोङालै बोरायखाना नै दारिफ्रा लावजोबबाय बेबो बोरायबाय आंबो बुरिबाय फिसालाबो मोनबाय बेसेबा गिदिर देरबाय फिसालायाबो बिहामजो मोनहांसो जानोसै नै बावला बिफर बर' हाय हेलौ हेलौ आदा बिफर बर' हेलौ आदानो हेलौ होनहरखाबाय दा बिफर बर' हेलौ खोमसि खोमलावसो नुजोबदों बिरियानि बुंदों मा बुंखो MDM इउटुबार बुजियासां KTM लाबार नंगौ नामा औ नंगौ मोजाङानो नोंहालाय फ्रेन्ड आंहाबो थिगैनो दङ स्टेला गुमै मा खबर मोजां खबरा मोजां गुमै मा खबर बर्थमान मोजाङैनो दंथ'यो आदाया मा गामिनिमोन आदाया बे आं थानाय गामिनिनो बेबो उदालगुरिनिनो खाथिजों खाथिसो लालायलायदों जोंहा गोसथोलायनानै आगानसे हरबानो मोनो न'आनो गामि खाथिनिनो आब' आं ओंखारथ'बाय दे आगै दे आरो माब्लाबा फैबाव थेंकिउ आरो फैनायनि थाखाय लाइक गालांदो लाइक होआखैबा थाथ'लै आंबो ओइ सकआव थांनि रायलायबाय थाथ' नोंस्रा थांसिगोनलाय बेरायनो औ मिथिदों MDM इउटुबार आदा थेंकिउ MDM आंबो थांथ'नोसै नामा माथो बारा मानसिफोर गैथ्रा आब' आरो गुमै जोंखौ नोंसोरनिजों बेरायनो लांफै खनसे दे माब्लाबा अबा नुनाय बायदि मोनदों नुदों खोमा बहाबा आब' मा आगै KTM लाबार लाभ इउ गुमै आं टंलानिथ' होमबालाय नुगोन नोङो टंलायाव थांबाय थायोथ' बियो नुगोन
MDM इउटुबार दे आंबो थांबाय दे MDM इउटुबार थेंक इउ दसे नुजाफैनायनि थाखाय आरो नेक्स्टआव फैबावदो बिदिनो ओमफ्राय भिडिअफोरखौ फुरा नायनानै हो भिडिअफोर सोयोबा अननानै आदा आगैमोन सनाफोर आब' नोंना मासाव बेसे मोनो इउटुबनिफ्राय गैयालै मोनथ'वाखै बिराद जारला इसां भिउस नांगौ जायो भिउसानो फैया जोंनावलाय दे आब' बाय बिफर आब' आगै आंनिखौबो नाय भिडिअ नायगोन बिफर नायगोन दे नायगोन सिन्था दाखालाम आं नायगोन आंबो थाला नै थांसै दसेल' थांसै कमेन्टफ्रानो गैथ्रा आं दोनसैहाय दे बिदिब्ला थाथ'लायदो दे सनाफोर दोनसै आंबो गुड नाइट एडभान्स गुड नाइट एडभान्स गुड नाइट